아마이에요. 끝. 예, 차이씨. Ay, carajo, seis. Seis. Seis, marcaje. Ando ahí en pusia, si se me ocurre mejor. Seis, está nada. Seis.
रेडि जादों आया जागोन दे जागोन होनब्ला बल दानाया मा मिस जाबाय थाखोरा শেষ
नैबे सासे नांगौमोनलै अ जा जा जादों जागासिनो हाथ खींच लिया ओमफ्राय न' गैया आब्बा ओमफ्राय दा मोनबाय सेन्टारा माबायावहाय बे माबा श्रीरामपुर खाथि बोरैबा होनोलै बेवहाय औ बे माबानि जारागुरिनि मावो औ बे PFC आ हा नङा बिसोर बे गथ'फ्रा PFC आव मावग्राफ्रा 15,000 मोनजायोनो बे सेलारि सरखारनिसो दस्रायाव गानो अफिसियेल मावख' बिसोर गासिबो कसुगाव ब्लकआव दं बरागुरि सार्कोलाव दङ गसाइगाव SDO अफिसाव दङ जारागुरि बोरैबा मोनसे दं श्रीरामपुराव गाबोन हैनो नागिरदों दहाय रायलायहरदोंमोन रायलायनो मोनाखै दा थांबासो मोनसिगोन ओरैनो बिसोर मासुल लानो मोनो लानाय नङा बारा गैला पार्सनेल बिदि गैखायाखैलै पार्सनेल नुवाखै आं खालि अफिसाव सोरबा हारसाफोर सानोलै राजबंसिफोर दं बे माबाना कसुगाव ब्लकना ब्लकआव मावालै बिसोर बे ब्लक अफिसनि ओरै सानजाहा मोनसे न' गैयामोन होनबा बे न'आव कम्पिउटार रुममोन नामा होनो बेखौ जाला खुलिनो हाला जों होनदों कारेन्ट बिलखौ सोरथो होनो एथ' बुरजालाय होनदों गावसोरनानो ब्लकआनो बोख्लायहां जासो होनो थिनलांनि बार बेयाव मा नायनो साननै सानथामसो मावनानै नायग्राबो थारमोनला आं हजोंहाय बे PFC आव मा रोखोम इमारजेन्सिफोरा जागोन ना जाया बिराद मोजां जोबायलै सेस आ गया बल आ गया आ गया नहीं मारे गोल हो ही गया था रे बोले तो हाथ बहुत अच्छा किया है सिर्फ हाथ लगाया बस हो जाओ ले लो क्या हो गया आपको क्या हेडर লাগিব हेडर कोई हेडर बाबा এটা কাট লো আছে রাখ বলটো রাখ আছে এইটা আহিলে আপনি মারি দে রাখ জানে फिनिश हो गया गोल पोस्ट को पिछाड़ी
हेलो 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 चाहिँ अफसाइड दीपक आणि आता बिकी बिकी दिला तुम्हाला प्लेयर एक भी नहीं आए इनका प्लेयर पहले आगे नहीं आए वो बिचारे वाला एक भी नहीं है वो आ गया पता दिला होता तुम्ही विक्रम गोवा की आसाम गाडीको चाबी दिन्छ म एकछिन इन्टरनेट भएको ठाउँमा जानु पर्यो क्या यो अपलोडै भएन लिएर जाऊ म विक्रमतिर बिकी भतिर छु इधर वाला प्लेयर से ना वो लोग आगे नहीं आए उनके साथ साथ आना ये आउट ओके मार दिया ना चलिए Oh, mau karpet जैसे हमारा आउट नहीं जाता है घुस जाता है ये मार दे ऊपर दौड़ो दौड़ो भागो भागो nó thôi vậy. Wow! Close. Garana gilale marjak deh. आगे नहीं बना है कैसे हो जाएगा तब तक मार आता नहीं देखा चक्कर कटाते रहेंगे ये गया चक्कर कटा रहे Mari gila bisa kebra. Beri. Dia salah. Baru dong. आउट ऑफ राइस
आन्दायनाय बायदि जाबायब्रा बल जोनायालाय एक बार पार कर दिया तो हो गया मारै बल जोनाया मिस जाजोबखोब्रा बिसिनि पास थानायालाय ले उषा साला गोलकीपर बड़ा चुका पा रहा पूरा डायरेक्शन देता है ले